Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. दाख्लैसो जाना थांनाय मिथि नार्जारिखौथ' नोंथांमोना सिनायखायो बिथाङा दाख्लैसो जानानै थांदोंमोन मोनसे भिडिअ माने हाबा जानायनि भिडिअ भाइराल जानो थांदोंमोन आरो बिथाङा हाबाबो जाबायमोन ओमफ्राय बे हाबा जाखांनायनि उनाव साननैसोनि उनावनो नै दायो खोनानो मोनबाय बिथाङा माने डिभर्स जाबाय होननाय खोनानो मोनदों आरोना बेसां सैथो नोंथांमोना बे भिडिअ मोनसे क्लिपखौ नायना लाबानो मिथिगोन बिथाङा जुदि जामारदोंबा बे भिडिअनि गेजेरजों गाव फोरमायदों आरोना ओमफ्राय नंगौना नङा बेखौ आङो उनफोराव मोनसे माखासेफोर भिडिअ क्लिपफोर फैबावबा नोंथांमोननो मोजां एक्सप्लेन खालामनानै देखायगासिनो नोंथांमोना बे मिथिनि मोजां खबर मिथिनो लुगैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नायग्रोनो ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लिंनानै थानानै ज' थानानै बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइराल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगा ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आंनि मबाइल लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअखौ खालामनाय जायो बायदि माबा थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाल' दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला आंबो लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायै बे कभिरेजाव भिडिअ जाबाय बे कभिरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआव जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिङाव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउ होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो बुंबाय पुलिसटि होनानै माबा होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारथोन खालामबाय न'सिङाव हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदों होनो थाङोबा थांथारनांगौ नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिथिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय आरो बिथांनि जानाखि हाजबेन्ड जादोंमोन जानाखि मिटिंगा बसुमतारी ना मामोन बिथाङाबो मोनसे गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदों आरोना बे पस्टखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोना आंनि मथेबाथ' बियो रियेलानो जानांगौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना मा बुङो आरोना बेफोरबायदि माने दाख्लैसो 15 डेजल'सो जादोंमोन हाबा जानायानो बे समावनो जुदि बिदि डिभर्स जालायोबा माखासे बोरैबा नेगेटिभ साननाय फैयो आरोना माबा मोनसे साननाय फैयो जायनाखि माबाफोर गावसोरनि प्रब्लेम जादों जानांगौ गावसोरसो मिथिलायगोन आरोना बे प्रब्लेमखौ जोंथ' मिथिया जोंथ' जास्ट माबा बिसोरनि प्रब्लेमफोरखौ जाखिनि जाथाय जादों बे जाथायफोरखौ जों हाबनानै नायनो मिथियो खिन्थु मा जामारदोंमोन रियेल खोथाया मादिमोन माने बेफोरखौ माने गाव जुदि गावनि चेनेलाव बुंना लायोबा मिथिया गावनि चेनेलाव बुंना लायोबासो जोङो रियेल खोथाफोरखौ मोजां मिथिसिगोन आरोना ओमफ्राय दा आंनि मथेबाथ' डिभर्सआ जाबाय बायसायानो आरोना नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय आरो बेबायदि जानायखौ नोंथांमोना मा बुङो एसे खिथाहरबानो जाबाय माने गासैबोथ' नेगेटिभ सानना दोङो दा गासैबोथ' नेगेटिभखौनो सानखायो नालाय बेफोरबायदि जाबा माने
नोंसोरो मा सानो खिथाहरबानो जाबाय आरोना आंबो नोंथांमोननि कमेन्टखौ नायगोन नोंथांमोननि कमेन्टखौ आं रिप्लाइ होगोन आरोना स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जास्ट आङो बे माबाखौल' आपडेट होना होदों मिथि नार्जारिया जानाखि डिभर्स जाबाय बे डिभर्स जानाय भिडिअखौल' आङो नोंथांमोननो आपडेट होना होदों सोर मिथियाखै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो सोर मिथिदों नों मिथिखागोन माने दायो माने बहुत ट्रेन्डिं सोलिगासिनो फेसबुकआवनो जा वाट्सएपआवनो जा स्टेटासफोरावबो बिराद नुगासिनो दङ आरोना बेनोसै आरो